नीट आनजादाव जोंखांबाय बाक्सा बरमानि फरायसा नीट आनजादाव गोग्गानाय लाबोबाय बरमानि पायनियार एकाडेमिनि फरायसाफोरा पायनियार एकाडेमिनि साब्रै फरायसाया नीट 2026 नि आनजादाव उथ्रिसारदों। बाक्सा बरमा पायनियार एकाडेमिनि फरायसुला ननिराज बसुमतारिया 500 नम्बर आरो एसटी रेंकआव 881 लानानै उथ्रिसार जानो हायो। 2026 इंराजि मायथाइनि नीट आनजादाव बाक्सा बरमा पायनियार एकाडेमिनि फरायसा नवजित बर'आ 454 एसटी रेंक आरो 2108 लानानै उथ्रिसार जानो हायो। 2026 नि नीट आनजादाव बाक्सा बरमा पायनियार एकाडेमिनि फरायसुलि तानुजा बसुमतारिया 412 नम्बरजों एसटी रेंकआव 5947 लानानै उथ्रिसार जानो हायो आरो बेजों लोगोसे नीट आनजादाव बाक्सा बरमा पायनियार एकाडेमिनिनो फरायसुलि दैदेनस्रि बर'आबो उथ्रिसार जानो हादों। दैदेनस्रि बर'आ 400 नम्बराव एसटी रेंक मोननो हादों। 7382 आरो उथ्रिसार जानो हादों। दैदेनस्रि बर'आबो नीट आनजादाव जोंखांदों। बाक्सा बरमानि फरायसुला आरो फरायसुलिफोरा गोग्गानाय लाबोबाय बरमानि पायनियार एकाडेमिया।